जेनबाय 6 घन्टाल'मोन दहाय हरावनो जोब्बाय नोंसोर लोङा नामाब्रा आं लोंनोसैलै मारजा खानायालाय माथो जायोब्रा गोदान साफिनबाय माथो वारा आय सिथोबा हनै खारबाय ओरै बे अबा खारलायलांसैसो नोंसोर गिलासाव एसे लुना लोंदो आं बथलाव लोंबाय थानोसै माथो गोदान साफिनबाय वारानो ओंखायनोथ' बे हमथालै न'आव बेबो खारलायगोन दा लुब्रा एसेल' लुदो जौआ एसे मोजाङैनो माइब्रा फिसिनायबावलायसै नामा बे फारसेखौ फोजोबखायो जाहैदों रुमिं नांलायबावदोंसो माथो रुमिं नांखायो माथो बेयाव नाङोब्रा र' दै होथ'नालाय आं बे मोनसेखौ गैला आं होआसै मानो होआसै मा दंबावो अरानो गैलाबा दंबावो जालायबावो नामा आं दं नंदोंबा इथिं ओंखारदोंबा उदै बुंलै बेखौ होनबा आन्दाज नुदों जोंफ्रा मिक्स खालामजोबग्रा जाबाय मिक्स जाजोब्बाय जाजोबाखै एबारनिया टाउनाव खै लेभेलाव थाबथायोलै दा 14 बेनिफ्राय लास्टखा आरो आपग्रेड होबावो जागोनब्रा सिगां 12ल'मोन ओमफ्राय दा 13 14 दा 14आव थाबथाना दं 14 जों होजिनो होना दोनदों आं